लोगोफोर र' गोजांबायहाय फिसालाया मा फांसन दङ आरोना मोसानाय दङ स्कुलाव फिसालाया ओमफ्राय नै देलायगासिनो आरोना न'आवनो रेडि खालामनानै लांखानांगौनो आरो गोजांदोंहाय फिसालाया नै लोगोफोर मानो गोजांलाबायखो ओमफ्राय आफाया र' फिसालाखौ देलायहोदों नै बेखौबो गाननोसै लंपेन्टखौ सिङाव गाननोसै बेखौ नाङाबा जोगोन ड्रेसआ लोगोफोर ड्रेस गानखांबाय ओमफ्राय मोखांखौ एसे देलायहोनानै लांसै आरोना मोखांखौ देलायहोनानै थिनदों नै लोगोफोर रेडि खालामखांबाय आरो फिसालाखौ ओमफ्राय थांनोसै जोङो दायो फास्टायाव सोयोनो आरोना फास्टायाव सोनांगौ इसोरखौ टाइमा जाबायानो नै दहाय माला देखायनाया मैया दाखालि कल देखायदों ना मैया देखायदोंमोन ना थांसै जोङो दा बोथोराबो माबायदिथाय लासै लासै बार बारदों माथो नै बोथोराबो थांसै जोङो दायो लोगोफोर हेल' गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लालायबाय दायो माने फिसालाखौ स्कुलाव मोसानायाव माने दोनहैनो नागिरदों आरोना रेडि देलायखांजोब्बाय नै हमारा लास्ट डांस में है मेरा डांस लास्ट में है फर्स्ट होगा भी होगा थांगासिनो जोङो दायो टाइमाबो एकदम जाथारबाय आरोना लोगोफोर लोगोफोर मोनफैबाय आरोना जोङो फिसालाखौ सोहरनोसै पेरेन्टसखौ दानो सोथ'वानो दायोसो जोंबो दा नुगोन नो नायनो हाबनोसै जोंबो लोगोफोर ने जि मोजां साजायदों नै apa cara ini nak? लाबोगासिनो दङ नै KG1 नि बिसोरो प्रग्रामखौ जागायजेनबाय नै लोगोफोर Good evening to beginners. I have precious to present and welcome. बर' डेन्स मोसाबाय आरो लोगोफोर नै मुझे तो एयर होस्टेस बनना है जिंदगी में कुछ भी हासिल नानै लाबोबाय नै ओरैबो नायलाय बाबा ओरै नायलाय खनसे फैयान थांनोसै मोनाबाय जोङो प्रग्राम जोबनानै फैफिनबाय नै थांनो नागिरबाय न'आव मोनाबाय आरोना फिसालाखौबो लानानै फैबाय नै लोगोफोर आंनि फन गाबलाया न' मोनफैबाय नै लोगोफोर जोङो फुबावाखै नै बिफानो देखायनो दोनगासिनो गैथ'वा र' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय